नोंनि गोसोखौथ' मोनथिला नाथाय आंनि गोसोआ नोंजों लुबैयो रायलायनो जोबोरैनो नोंनि गोसोखौथ' मोनथिला नाथाय आंनि गोसोआ नोंजों लुबैयो रायलायनो जोबोरैनो नों बै समखौ गोसोआव दङ ना जों सानैजों जयैनो संसार जालायगोन बुंनानै जों समाय लानायखौ नाथाय नों आंखौ हारसिं खालामना गालांबाय आरो आंखौ फाग्ला बायदि खालामना गालांबाय जोबोरैनो आंखौ फाग्ला बायदि खालामना गालांबाय जोबोरैनो गगा मोननाय गुजुनायबो जादों लोगोफोर गुबुन मोनसे सारिखौ फरायलायनोसै लोगोफोर खोनासंलायदो नों आंखौ मिनि खैरोयै इसारा होनानै नायामोनब्ला बिदि जाथाया जानाय नङामोन नों आंखौ मिनि खैरोयै इसारा होनानै नायामोनब्ला बिदि जाथाया जानाय नङामोन बाइकआथ' लासैनो मोजाङै खारदों नाथाय नोंखौ नायनाय आंनि मेगननि नोजोराबो जोबनोनो थाङामोन नाथाय नोंखौ नायनाय मेगननि नोजोरा आंनि जोबनोनो थाङामोन नोंखौ लानानै